2019 मायथाइनि जानो गोनां जा क्रिकेट ICC क्रिकेट वर्ल्ड कप बे गाबोननिफ्राय जागायगोन अर्थात 30 मे 2019 मायथाइनिफ्राय जागायसिगोन नैबे ICC क्रिकेट वर्ल्ड कप जा खेला गेलेगोन बेयो मोनजि स्टेडियामाव जागोन आरो बे खेलाया जागोन इंलेन्ड आरो वेल्सआव आरो गासै नैबे क्रिकेट ICC वर्ल्ड कपखौ गेलेगोन मोनजि हादरफोरा बे हादरफोरानो जाबाय आफगानिस्तान बांलादेश इंडिया अस्ट्रेलिया श्रीलंका इंलेंड न्यूजीलैंड साउथ आफ्रिका आरो वेस्ट इंडिज पाकिस्तान मोनजि हादरा गेलेगोन गासै खेला गेलेनाया जागोन 48टा खेलाया जागायगोन 30 मेनिफ्राय 14 जुलाइसिम फाइनल मेचआ जागोन 14 जुलाइसिम नैबे जा खेला वर्ल्ड कप ICC क्रिकेट वर्ल्ड कप बेयाव जोंनि भारत हादरा बयनिख्रुइबो स्ट्रंसिन टीम होननानै मिथिनाय जादों बोरैबा जोंनि भारत हादरानो नैबे कापखौ मोननो हायो वर्ल्ड कपखौ मोननो हायो ICC निफ्राय मिथिनाय बायदिब्ला बयनिख्रुइबो बांसिन गुरुत्व होदों बेयाव सिकिउरिटिखौ मानो होनोब्ला गोबां समाव क्रिकेट मेचफोराव गोबां उदखारि हानजाफोरनि गाग्लोबनाय जादों बेनिखायनो नैबे जा क्रिकेट ICC वर्ल्ड कपआव बयनिख्रुइबो बांसिन गुरुत्व होनाय जादों सिकिउरिटि फोर्सखौ मानो होनोब्ला सासे जुदि प्लेयारा माबा मोनसे कारनाव माबा मोनसे प्रब्लेमाव गोलैनो गोनां जायोब्ला जोबोर प्रब्लेम जागोन बै हादरनि सिकिउरिटि फोर्सआ बेनिखायनो बयनिख्रुइबो बांसिन गुरुत्वखौ होनाय नुदों सिकिउरिटि फोर्सआव जोंनि भारत हादरनि जा टीम केप्टेन विराट kohli बिथांखौ लानानै जोबोर आसा आंबो आं आसा खालामो जाहाथे जोंनि इन्डियाया नैबे वर्ल्ड कप फाइनेलखौ देरहानानै फायो सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब आरो घन्टा बेलखौ प्रेस खालामनानै हो शेयार खालामनानै हो गोजोन्थों।